बिपिएफआ सरकार दानाया 2 दान जालांबाय आरो दिनै जोङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे बर'मानि कदमतलायाव 50 रोजानिबो बांसिन सुबुं थुबुरमा लानानै जोङो मेल मोनसे खुंदों आरो बे हाबाफारियाव बिपिएफ हान्जाजों लोगोसे बिजेपिनि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो आथिखालाव बिटिसिआव बिपिएफ आरो बिजेपिनि जथाय मोनसे सरकार सोलिगासिनो दङ। जोंना थांखिया बेनो जे जोङो इलेक्सननि समाव रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन, लाइमोनफोरनो माने रांखान्थि फारसे जौगानायनि थाखाय साफ्रोमबो लाइमोननो 2 लाख थाखा होनाय, जोङो बेखौ अलरेडि रेडि खालामबाय। बे खोथाखौ जोङो माने फोरमायनो फैदों। 100 कौटि थाखा बाहायनायनि जिथु खोथा जों बुंबाय थादोंमोन आरो बिनि उनावहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो देग्लाय मोनसे समस्थियाव 800 माने 833 मोनसे समस्थियाव जोङो टारगेट खालामदों। बेखौ जानुवारि दाननि लास्टिंजाय जोङो माने सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामनो थाखाय जों बेखौ रेडि खालामबाय आरो बिनि उनाव जोङो नैबे IBS गरिब मानसिफोरनि जिथु IBS पार हेड 10,000 जोङो मोनसे समस्थियावहाय 1250 1250 जोंनो जोङो होनो थाखाय बेखौ रेडि खालामबाय। बेखौबो सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामगोन। हा पाट्टा होनायनि खोथा, बर' मानसिफ्राबो हादान ओनसोलाव गोबां माने रायजो जानाय दङ, माने बिथांमोननो जोङो हा पाट्टा होनो होननानै खोथा होदोंमोन। बेजों लोगोसे गुबुनारिफोर जायफ्रा मोनथावथाव नमसाव गोग्लैयो हानि पाट्टा मोनथावथाव, बिथांमोननोबो हानि मियादि पाट्टा होनायनि खोथा। आरो जानुवारि दानाव इडुकेसन डिपार्टमेन्टनि EM already दाख्लैबावै एसेम्ब्लियावबो फोसावखाबाय जे टेट क्वालिफाइड मास्टारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थाखाय जोङो माने रेडि खालामबाय। आरो दा बिनि अनगायैबो जोंना थांखिया बेनो जे सान्थि भाबै जोङो बिटिसिखौ जौगाहोनो नागिरदों। गोबां माने बावहाय अनुस्थान प्रतिष्ठान लाबोनाय जागोन आरो जोङो दिनैनि मेलाव दाख्लैबावै 29 नभेम्बर खालि जालांनाय जिथु जोंनि एसेम्ब्लिनिखौ माने सिफायनाय UPPL नि दैदेनगिरि आरो एबसुनि गोबां दैदेनगिरि एबसुनि फ्लेग लानानै एसेम्ब्लि सिङाव हाबनानै माखासे फरायसाफ्रा बेखौ सिफायनायनि सायावबो जोङो कन्डेमनेसन होदों आरो बेयो गणतान्त्रिक देशआव बेयो थिग जायाखै आरो एबसुनि मोन्थोरावथ' नन भायलेन्सनि खोथा बुंबाय थानाय जायो, सानफ्रोमबो सान्तिनि खोथा बुंबाय थानाय जायो, खिन्थु एबसुनि स्ल'गान होनानै एबसुनि फ्लेग लानानै जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लि सिङाव हाबनानै जिथु माने दाङाबाजि खालामनाय आरो सिफायनाय बेखौ जोङो गोथौ गोसोजों माने दुखु मोननाय फोरमायदों आरो कन्डेमनेसन खालामदों आरो इन फिउचार जाहाथे बिदि खालामा। माने स्टुडेन्टफ्रानो जोंनि फिउचार, दा स्टुडेन्टफोरा आङो सानदों बबेबा साइडआव माने मरेल बिल्डिंआव बिथांमोना लेकिं जादों नामा बा सोरनिबा थुनज्लायनाय दङ नामा सिङाव, मानो बेबायदि खालामदों? दा बिदि खालामनाया थिग जायाखै। आङो बेखौ बिथांमोनखौ खावलायदों स्टुडेन्टफोरा गावबा गावनि फिउचार केरियारखौ लानानै जाहाथे सिरियास जायो, गावनि केरियारखौ लानानै सिरियास जाथों। आरो आङो गोबां समाव बड'लेण्ड इउनिभारसिटि, CIT बा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बा गुबुन गुबुन जिल्लानि कलेजफोरनि स्टुडेन्टफोरा जेब्ला चिफ सारनि खाथियाव फैयो एडमिसननि थाखाय आं गोबां हेल्प खालामनानै होनो मोनदों। इडुकेसनेल एक्सकारसननि थाखाय स्टुडेन्टफोरखौ आं गोबां हेल्प खालामनो मोनदों। आरो दा जोङो सरकार हिसाबै बे जोंनि दायथ' जों खालामखागोन, इन फिउचारबो खालामगोन। दा आंनि खोथाया बेनो जे केरियार दानायाव जाहाथे स्टुडेन्टफ्रा गोसो होयो। जोंहाबो बयहाबो सेन्टिमेन्ट दं। जोंनि बिपिएफनि बुंनायनि स्पिरिटआ जाबाय ST खौ होयोब्लाबो जाहाथे बर' जाथिया जेबो खहा जाया, बर'जों लोगोसे जोंनि आसामाव थानाय गुबुन गुबुन ST हारिफोरा जाहाथे जेबो खहा जाया, बेखौसो जोङो बुंबाय थादों। आरो ST खौ होनो होनब्लानो होनो हाया, जानो होनब्लानो जानो हाया। गभर्नमेन्ट अफ इण्डियानि RGI register of general इण्डियासो बेखौ माने डिसिसन लागोन आरोखि। दा जों होनोबो हाया, जों बेखौ होबथानोबो हाया। दा बियो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो मेटार जाहैबाय। दा बेनिखायनो बे खोथाखौ लानानै जोङो बयबो गोथौयै सानलायनांगोन। अलरेडि UPPL नि MLA Lawrence Islary बिथाङाबो माने क्लियारिफिकेसन होबाय, UG Brahma बिथांमोननि सिनियर लिडार बिथांमोनाबो अलरेडि बुंबाय। दा बुंसेयावबो माखासे मानसिफोरा माने नेगेटिभ मटिभेसन होनानै फेसबुकाव बिराद गाज्रि गाज्रि जोंनि लिडारफोरनि सायाव गाज्रि गाज्रि खोथा बुंबाय थानायखौ जों नुदों। आरो खिन्थु बिदि खालामनाया थिग नङा। आनपार्लिमेन्टारि वर्ड्स बाहायदों, सोरखौबा माने मार्डार खालामगोन होननानैबो बुंदों। गोबां मानसिखौ जों सिनायो जायफ्रा बुंग्रा, बिथांमोनाबो दैदेनगिरि, खिन्थु दैदेनगिरिफोरनि जुदि मेन्टेलिटिया बेबायदि जायोबा जाथिखौलाय माबोरै दैदेननो नागिरदों, माने जोंनाव माने सन्देह जायो आरोखि। दा बेखिनि खोथा। आरो बिनि उनाव जोङो MLA इलेक्सनाबो बावला, MLA इलेक्सननि थाखायबो जोङो बिपिएफ हान्जाया। फुल मोनसे प्रिपारेसन जोङो माने खामानि मावनाय दोलो हिसाबै।